फिल्मखौ मोजां मोनदोंमोन ना नोंसोर नायना? औ गुमै मोजांथारमोन फिल्मा। ओमफ्राय थुदो जोंहा मायबाफोर जाहैनोसै। जालायला खोनादे गोबाव जागोन न'आव थांनो। आं मिथिया आं जागोन आरो आंबो जागोन आब'। फुङाव फैलायनानै जेबो जायालासेनो थांगोन आरो ओंखाय। ओंलै नोंसा आब'आ जेबो मिन्थिया। थौ जाहैनो थौ। 10:30 जालायलांबाय न'आव थांनांगौमोन ना दा। आरो नोंबो हारसिं फैदो दा नोंहाबो गोबाव जागोन न'आव थांनो। जेबो नङालै हारसिंबाबो आरोलाय लामायाव मानसिफोरखौ लोगो मोनखागोन आरो हारसिंबाबोलाय माखौ गिनांगो जेबो गिया आङो। गिमाराना नोङो होमबा? गिया थौ नङाबा जादु नायबावनोबा। हे नायला जेबो बेसेबा गोबाव जागोन। नोंसोर नायबावला? नायनायाथ' नायनांगौमोन जादु आं जादु नायनो मार मोजां मोनखायो। आं नायला थांसै उन्दुनो ओंखारबाय आंखौ। थौ मायबाफोर जाहैनोबा जाहैनोसै माखारे। ओइ बैजों माबा दोङो पानिपुरि दोङो जाहैनि फै। बेफोरखौनो जायोना खद गैया फद गैया। मानो खद गैया फद गैया जानो नोंसोरो बुरि मानसि नालाय बेनिखायनो गोथाव मोना आलै। आयौ माथो गायदे आरो मादैसो। नंगौथ' आरो। फै माखारे अबावबा जायगा मोननाय नङा ओरैनोबा मानसिफोरानो भर्ति। ओइ गायदे आगै सोदोलै। माथो बिबारि आब'मोनसो। गायदे आगै मा नोंसोर सानैजोंनो फैदों नामा? औलै आब' खाथि जायोना जोंफोरनिया बारा गोजान जाया। ओमफ्राय माथो नायखो फिल्म नायखो ना जादु नायखो ना सार्कास नायखो? जोंफोरो ना बिबारि आब' सार्कास नायदो जोंफोरो। ओमफ्राय नोंसोरलाय माथो नायखो? जोंफोरो फिल्मसो नायदोंमोन गायदे आगै। ओमफ्राय दा दखानाव एसे माबा-माबि जानानै थांसै। थांसैयानो नोंसोरो? औ थांसै दे हरबो जाबायना। ओमफ्राय नोंसोरलाय माजोंथो फैदों? जोंफोरो थाबायनानै फैदोंमोन। दा होनबा फिसा साथामजों थाबायना थांगोन आरो? ओहो नङा मादै नै फोजोंसारा दोनहैयोनो। माथो फोजोंसारा दासो? मानसिखौनो नायसनाखैमोन आङो बेथ'बा। नंगौ नामा? बेयावनो दङ आङो नों आरो आंखौ नुवाखै? जानो खाना जाबाय खोनालै आं दिनै। ओमफ्राय माथो जुमा हो? ना नङालै नङासो जागोन दे आंखौ थगायनो फैनाङा सानसे आलासि जानो थांनांगोन र' नोंसानियाव। दे थांबानो जाबाय मानथो थाङाबो सिनायखागोन माथो जोंहानि न'खौ। नोंसोरबो थांनाय फिसाफोर जोंहानियाव। जागोन दे एबार गायदे आगैया फैनाय जोंहानियाव होनबाना थांगोन दे नोंसानियावबो। दे एबार होनबा नोंसानाव थांथारगोन आङो बिबारि आब'। जागोन दे थांगोन होननानै आरो थाङालासिनो थानाङा आरो नेबाय थागोन जोंफोर खिन्थु। अके जेबो टेनसन दाखालाय। ओमफ्राय नोंसोरनिया थांनो जाबाय नामा? थांनो जाबायानो दे बै पानिपुरि ना मा पुरि मोनलायो बेखौ जानानै थांसै बै लद्राया। दे फुसखाखौ दे जाबानो जाबाय। ओमफ्राय ओरैनो मोजाङै दङ ना नोंसोरो? औ दङ दे फिसा नोंसोरलाय बोरैथ' नोंसोरनि खबरफोरा? जोंबो मोजाङैनो दंथ'यो दे मादै। नोंसोरबो थांसै खोना न' आब'मोन? औ दखानाव एसे माबा जानानै थांसै दे आरो जोंफोरबो। दे होमबालाय आब'मोन थाथ'। फोजोंसार आदा दे थाथ' मोस्रोन आगै किल्लु दे आब'। दे होनबा ना गासैबो थाथ'लायदो। औ मादै दे। बा गायदे आगैखौ दिनैसो नुबाय। फिल्म नायनो ना जादु नायनो ना सार्कास नायनो? बे गथ' सासेजों मा जाबावनो? थौ मायबाफोर जाहैनोसै थौ। थौ जानो लुबैसोबाय। थौ होमबालाय।
जिराय जिरायलायला दे थांसै ए थांसैबो होनबा थां होनबा हरबो जाबाय येय नायनाय बोरै बुङो साहा लोंलांनो हागोन ना नङा हरबो जाबायना गियोबो आङो दे जेबो नङा दे हर जानायखौलाय गिया र' आङो आरो फुजाबो ना मानसिफोरा ओरैनोबाबो थांलाय फैलाय खालायबाय थादों दे होनबा जिरायथ' साहा फुदुंनि लोंलायला खोनालै थांसै दे मानो लोङा गुदुं गुदुं जिलाफि लाबोखादों फुजानिफ्राय लोंलांदो नङाबा ना ओंखाम जानो ओंखामबो दङ जानोबालाय ओंखामखौनो जालां नङाबा जोंफोरा दहाय आरामसे संना गालांखादों जालायला खोनालै ओंखामखौनो उखैयाखै माथो मानो उखैयाखै बेलाय जालां एसे आरो नोंलाय दखानाव जेबोखौनो जायाखै माथो जादोंबाबो एसेल'सो जादों ओंखामखौनो उखैनाय मोनाखैलै मानोबा न'आवनो जाहैसिगोन दे नाङा गुमै नोङो जोंहानावनो जालांनांगोन एसेबाबो जालांनांगोन सबायजों ना गोरान संना गालांखादों आरो आलु एवना गालांखादों एसे जालां ना नोङो सबायजों ना गोरान जाया जालाया होनबा आं मोजांसो मोनो होमबालाय माथो जालाङा एसेबाबो जालां आरो साहा ता फुदुंला ओंखामखौनो एसे जालांदो दे एसे जालांनोसै दे होमबा एसे नङा बुरजाखौनो जानांगोन नोङो गुमै दे उदैयाव जेसेबां जागा थोयो एसेबांआनो जालांगोन दे जाखानांखागोन नोङो ओमफ्राय नोंसोर जाया नोंसोरबो जा आरो एसे जोंफोरो आरो चावमिनखौनो उदै बुंजासे जाना फैखादो दे थेवब्लाबो एसे जाफा नोंसोरबो आंजों हारसिं जाया आङो दे जागोन दे जोंफोरबो एसे जाफागोन दे थां होनबा मोस्रोम ओंखामखौ खुरै थां आङो एसे रायज्लायनि गुमैजों दे नङाबा जोंहानियावनो हर थानो हागोन माथो नोङो दिनै नाङा माखौ हर थालायनो थानो हागौमोन आरो थानोबालाय जोंफोरो मोस्रोमजों आंजों हायाव थागौमोन नोंसोरो बाबुजों नोंजों बिसनायाव थानो हागौमोन आरो नांलायादि दिनै लागि उनफोराव थागोन मालाबाफोर दे होनबालाय थायाबालाय ओंखामखौ जाखांनाय लोगो लोगोनो न'आव थांगोन आङो बारा गोबाव थाबाय थानो हाया दानो आइया सोंहरबाय थागोन फन खालायनानै थानोलाय लुबैयो थेवब्लाबो थाला दे मालाबाफोर थागोन जागोन दे नोङो गाज्रि मोननाङा आरो आङो थायैखाय मोना दे मानो मोननो न'आव थांबाबो उन्दुनो ओंखारनाय नंखाला आं दिनै मानो बोरै उन्दुनो ओंखारनो नोंजों दिनै बेसेबा गोबाव थाफाबाय नोंखौनो गोसोखांबाय थागोन आं दिनै हरसे आंबो उन्दुनो ओंखारनाय नङा नंगौ दे जिराय मा गसंबाय थाखो जिरायनि र' दे होनबा नोङो जिरायथ' आङो दख'नाखौ गानस्लायना फैनि र' दे मानसियालाय मा दिनै दाहालागै सारि मोनाखै आब' सिखारदो माखारै 8:30 जालायलांबाय सारि आठथा जाबाय जाबायथ' आरो सिथ्ला लामा सिबखांबाय थोरसि लथा सुखांबाय ओंखाम ओंख्रि संखांबाय नंमारगौ आयु एसेबां सानजौनाय रखम मोनाखैमोन आङो 8:30 मानि जाबाय नामा जाबायथ' आरो सिखारदो माखारै सिखारनोसै र' दिनै हराव उन्दुखौनो लाङासै आङो 3:00 3:30आवसो उन्दुलांदों खोना मानोलै ओरैनो आरो मानो ओरैनोलै नोंलाय माथो 12थानि सिगां उन्दुखायोआनो मैया माबा उन्दुलाङासै मानोबा मायबा मायबि सानबाय थादोंमोन खोना नोङो सानाखै मानो साननो दे सिखारदो माखारै दुगैहैदो ओंखाम खुरनोसै आङो दे नोंगौ मोस्रोम नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों आङो मैया फोजोंसारखौ गोसोखाङैनो उन्दुलाङासै गोसोखाङा सानब्लाबो मेगननि सिगाङावल' नुजाफैबाय थायो बेबायदिनो मैया उन्दुलाङासै आङो 4:30 बाजियावसो ओमफ्राय उन्दुलांबाय सासेयाबा सिखारबायना सिखाराखै ना बेबो आं बायदिसो जादों सिखाराखै बियो नङाबा फन खालायगौमोन आंखौ माखारै दुगैहैनोसै मोस्रोमा दिनै गासिबो खामानिखौनो मावजोबना दोनबाय दुगैखांनानै आरामसे ओंखाम जानोसै फिसा गोबोरखियाबा बोरै दङ मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसा मोजाङैबा थानो मोन्दोंना मोनाखै मोजाङैबा जानो मोन्दोंना मोनाखै आरो जेलफोरावथ' मुस्रिबो होआखैना खमसे थाम्फै अरजायाखै बियो आरो जानायफोराबा बोरै मोजाङैबा होदोंना होआखै उदै बुंजासेबा जानो मोन्दोंना मोनाखै फिसा गोबोरखिनि थाखाय बेसेबा सिन्थाबाय थायो आङो जानो लोंनो उन्दुनो सुखुनायखौनो मोना मायबा मोनसे जाबाबो फिसा गोबोरखिखौसो गोसोखांहरो बेनिखायनोथ' ना बेदरखौनो जाला जोंफोरो
जाबानो गोसोखाङो रागाबो जोंनो ओंखारो न'आवलाय ना बेदर गैयाबा ओंखामखौनो जानो नागिरामोन दाबा जेलाव बोरै जादों फैसा गैयाबाबो बाखिबाबो ना बेदर लाबोना होफैयोमोन आङो आबै मा खालामदोंलाय अ कुकुलुकु आबौसो माथो आबै आं फैदोंमोन र' आबै आङो ओरैनो फैयाखैमोनलाय ए माबालाय आबै नोंसानि गोबोरखि दाराया आंनि फैसा थार लादोंमोनलै 50 थाखा हरलाय आबै आंनो नांगौ जादों ए मालाथ' लायामोन जाबाय जेलाव लाङिनि सिगाङावनो लादोंमोन मास मोनब्रै मोनबासो जालायलांबाय आङो नोंनियाव अनखांखां मोननासो बियाखैमोन आबै दा थेवब्लाबो आंनो नांगौ जाथारदोंमोन आरो फैसाखौ बेनिखायसो आङो बिनो फैदोंमोन दङबा हरलाय आबै कुकुलुकु आबौ फैसायानो गैथारा बेथोनोबो नङाबाथ' आङो हरगौमोन आबौ है नांगौ जाबाबो मोनालै आंनिफ्रायबा नांगौ जानायखाय लादोंमोन दा मानि फैसा थाल लादोंमोन बियो मानि थाखाय लाबावनोसै आबै बै अमृतफोरखौ लोंनो थाखायनो लादोंमोन आरो सिगां खेबसे बिनो फैदोंमोनलै आबै आङो माबा आंखौ बिनि फैनायनि एखे होखारसो हरदोंलै बे गावगाया माबा लोंबाय थादोंमोन ओमफ्राय लोंनाय बथलजोंनो खुबैना होनो नागिरदोंमोन आं खारनायखायसो एसेबां गाज्रि औलै आबै मा जाना खांनायमोनब्रा खांनायाथ' ओंखाम ओंख्रि जानानैनो खांदोंमोन र' आबौ दे मोनलाबालाय माथो खालायबावनो जगार खालायना दोन आरो आबै आंनो नांथारगौ साननैसोनि उनावनो नांगौ दे आंनो आबै आं मानसिया दे जागोन दे आबौ हरगोन दे आङो दाउ मानै दङ र' बेखौनो फाननानै नोंनो हरनोसै आङो फैसाखौ फाननोलाय सानथ'वाखैमोन दा आरो उफाय गैया फाननांसिगोन आबै दाउ दङबा दाउ फान हांसो दङबा हांसो फान मोसौ दङबा मोसौ फान अमा दङबा अमा फान आंनो फैसाखौ नांथारगौ आरो दे जागोन दे आबौ दाउखौनो फानसिगोन आङो दे थांसै होनबा थाथ' आबौआलाय मा खौरां गैया हामनोनो रोंला माथो मुलिबो मोनजायाखै मोजाङै अबाव मुलि मोनजाबालाय एसे हामगौमोन खोना दे होनबा थाथ' मा खर' जानानै दिहुनदोंमोनबा गोबोरखि दाखु फिसाज्लाखौ गोबोरखि फिसा नोङो एसेबां गाज्रि मार थै सेवना था नोङो जेलावनो